दिनैनि बिर होनो गोनां फिरफिलाखौ बिर होनो थाखाय खावलायनांगौ नोंजों सानैबो फैदो ओइ खैजिमाया फैफानो फैफाना फिरफिलाखौ मादो जों बे आर'जनि गेजेरजोंनो बबे गाबा माखौ फोरमायदों दिन्थिलांनाय जादों अब्लाबो बेनि सायावहाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो गामिनि मानगोनां मुस्रि आलाम सरगियारि दा बिथांखौ दिनैनि बे आमथि फोरबोनि फिरफिला बोर होनायाव सुंद'यैनो माखासे बिबुंथि लाखिनो थाखाय बा रायजोनि सिगाङाव फोरमायथिना होनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायहरनाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आङो बुंनो एसे गोसोआव जुना लाबोमोन दाना जेबो बेनि फिरफिला नै फिथाइ सामथाइ बावथाय मुवाफोरा गाइस नायदो नैबे थाइजौ नैबे थालिर ओमफ्राय नैबे साना बावथाय मुवा गोजा ओइ बेलाय मा ओइ बे मोनसे आदा ओइ बे मा इयो मा आनारस ओमफ्राय नैबे साना ओमफ्राय सब बावथाय मुवा गोजायो गाइस खान्थाल थाइजौ बावथाय मुवा दिनै आमथिसुवानि रेडि जाजोब्बाय आर'ज गाबनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ देउरिफोरा सुबासो जासिगोन नामासै सुनानैसो स्रां नुदो बावनो रेडि खालामजोब्बाय गोथैसि बावनाय बे गोथैसि बावनाय हाबाफारिया जासिगोन एसे दावखोबाव नामा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ माथो
belum mulai lagi pada. Proteksi bawah aja kasih tanda tangan kawan aja. Start. Harus kabar. Lagi dirkan kopi ya dia habnya ya. Dugainnya ibu ditar lagi ditar. Kopi naik bisa sebawa kuma. Kapai malah kunci, malah ada kaisau, malah ada kaisau kantor, guys pura, naik dan guys pura. Nebe asal dan ibu buka, berbunyi situ nih bawa memang buka, kasih langsung. माखासे मिथियाखै ओंखायनो गसंथिनानै फोरमायना होनो जोंहा ओरैनो बिथांमोना खायसेया बोरै बुजिनो नाङा दिनै जोंनि मुखा मिथियाखै सोंखांनाय खोनादों सोमखोर गथ'फ्रा बे प्रजेक्टनि बर'नि थाखाय प्रजेक्ट बसुमतारी आरो नामा बसुमतारीया बिसोरो dari माबा मोनसे आसा दिनै पूर्ण जानायलाय Lama
सरायसाफ्रा फरायसुला बिसोरखौ आं मोजां आं जाया आं बिसोरखौ हास्थायो गोजोन जिउ हमथानानै गोसोजों आरो सोलोंलांनांगौ जानो लुगैसोबाय सानाखौ माला मोनजाबाय बिथांनिसिम साबायखर थाबाय माब्लाबा जों आरो मोनसे समाव मोनजासिगोनलाय लोगो मोनलायसिगोन तबा एसे फोरमायनो थालांदो रायजोफोर नोंथाङा बिदि खालामबाय नै मेट्रिक पास जानाय गथ'फोरखौ खालाम रायज्लायजोबनाय जागोन होनना बुंदोंमोन बे माने खालामजायाखै बिमा बिफा दङबाबो लोगोसे थाफानो हागोन बेखौ दहाय आं फोरमायलांनो बावदों नालाय